रायजो राजाया दुखुआव दङ मोनसे गिदिर जेंनायाव गोलैनानै दङ बेनिखाय जोङो खौरां लानो होननानैसो फैदों आं निमाहासो बिग्रोनो नागिरो खारन जों गोबाव सम नोंथांमोननि सेराव फैनो हायाखै थाबै जोङो नुजाथिफैनो हायाखै आं बे जाफुनाय समाव आं इन्डियायावबो गैयामोन आं 12 दिनसो इन्डियानि बाहेराव प्रग्रामाव थांदोंमोन फैनानै मोननैसो जोंहा थिक जाखानाय हाबाफारिफोर दङमोन बेनि थाखाय समजों सम नुजाथिफैनो हायाखै बेनिखाय नोंथांमोननि सेराव आं गंग्लायै निमाहा बियो जों दिनै स्पेशली अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड होननानै गोदानै दाजानाय पार्टीनिफ्राय आरो बर' वुमेन जास्टिस फराम होननाय जोंनि जा आइजो आफाद बे मोननैनिफ्राय जानानै नोंथांमोननि बे जायगायावहाय खौरां लानो फैदों जों गोबां बायदिसिना मिडियाफ्रावहाय नुखाबाय टिभियाव नुदों ससियेल मिडियायाव नुदों वाट्सएप ग्रुपफ्राव नुदों मा जागासिनो दोङो बोरै मा जानो थांबाय आरो दिनै फैनानै नोंथांमोननि गामब्रानिफ्रायबो जोङो खोथाखौ मिन्थिबाय थारैनो दुखुनांथाव जादों बेयो दुखुनांथाव आरो जोङो बर' फिसा हिसाबै स्पेशली 6 शिड्यूल एरियायाव थायो हिसाबै जों बेबादि मोनसे गिदिर गिथावना खामानि मावनो आखायाव लानायखौ जोङो निन्दा खालामो जों बयबो मिन्थियो जे जोङो 6 शिड्यूल एरियायाव दङ आरो गुबुन मोनसे बयनिख्रुइ गिदिर खोथाया जाबाय जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दङ 6 शिड्यूलनि ओंथिया जाबाय जों गावखौ गाव खुंनो मोननाय मोन्थाय एबा सेल्फ गभर्नेन्स और मा होनगोन बेखौ सेल्फ रुल सिस्टेम आरो जोंहा खाफाला मोजां जों 6 शिड्यूल एरिया मोनदों जुदिও जोङो आलादा रायजो मोनाखै नाथाय बे 6 शिड्यूल एरियायाव माबेबा सोरखारा गोसो खालामनानै सोरनिबा हाखौ सोरनोबा होनो हाया बेखौ सेल्फ रुल नालाय जोंनि 6 शिड्यूलनि सोरखारासो बेखौ मावनांगौ नाथाय जों दिनै जों बेयाव नुदों जे जोंनि बिटिसि सोरखारा मा खालामदों हाखौ एलटमेन्ट होदों नाथाय मानो होदों बेयाव क्लियारलि लिरनाय दङ जे इन view of the cabinet decision of the Assam government आसाम सोरखारा केबिनेट जथुमायाव थांखि लाखाबाय जे बिटिसिनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्डाराव थानाय बे बासबारिनि बे गिदिर एरियाखौ 3000 बिघा हाखौ एपिडिसिएलनि मुङाव आम्बानी ग्रुपनो होनाय जागोन होननानै आदानी ग्रुपनो होनाय जागोन होननानैहाय आसाम सोरखारनि केबिनेटआसो बे डिसिजनखौ लादों जाया नम्बर 1 आव बियो आयेन बेरेखा जोंनि भारतनि संबिजित बेरेखा संबिजिताव लिरनाय दंखायो जे 6 शिड्यूलनि सिङाव थानाय हानि सायाव आसाम सोरखारहा स्टेट गभर्नमेन्टहा मोनथाय थाया आरो बेखौ खालामनाया दिनै संबिजितनि बेरेखासो खालामनाय जादों थ' दिनै बिटिसि सोरखारा जिथु लाइजाम लिरबाय बे लाइजामखौ आसाम सोरखारनि केबिनेट सोरखारा लानाय डिसिजन एबा थांखिखौ बेस खालामनानैसो बिनि सायाव सोनारनानैसो दिनै हा एलटमेन्ट होदों बे बासबारि एरियायावहाय बे सोमोनांथाव लाजिथाव बाथ्रा जोंनि थाखाय मानो जों खर' गंग्लायो सोरबा उमुखखौ हो होनब्लानो मानो होगोन जोंहा गावनि स्टेन्ड गैया नामा जोंनि बे 6 शिड्यूलखौ जोंनो ओरैनो होआखैना सोरखारा नंगौना नङा जों बै 60-70 बोसोर बेसेबां गोलाव सम मालाबा पिटिसि मालाबा पिपिटिसि मालाबा इउटिएनएलएफ मालाबा एबसु मालाबा बिपिएससि मालाबा भलन्टियार फर्स मालाबा बिएलटि मालाबा एनडिएफ बेबादि जुजि नांनानै मोननाय थै होनानै जिउ होनानै जेल जानानै जिनाहारि खालामजानानै मोननाय 6 शिड्यूल बे थ' बे 6 शिड्यूलनि हाखौ आं बुंनाय खोथा नङा सोरबा बुंनाय खोथा नङा भारतनि जिथु संबिजित दङ बे संबिजितावनो लिरनाय दङ बेनो बेनि केरेक्टारिस्टिकआ बेनो बेनि खान्थि 6 शिड्यूलनि खान्थिया बेनो जे जायनो 6 शिड्यूल होदों बेखौहाय सोरबाया गोसो जाब्लानो बिनि हाखौ सोरनोबा बैनो फानलाय बैनो खालामनो हाया सोरबाया खालामनो नागिरोब्लाबो दिनै जों मिन्थिगौ जे बर'फ्रा मोनसे स्ट्रं 6 शिड्यूल मोननायखाय गोबाङा खर' सानानै दङ हिंसा जायो बेवहाय जि गोसो बेखौनो खालामनो नागिरो खिन्थु जोंनि खुंथायाव थानाय मानसिफ्रा जुदि गोख्रोंब्ला
जों बेखौ हमथानो हायो दिनै बिनि सोलाय जोंनि मानसिफोरखौ फुस्लायगासिनोसो नोंसोर अमुक जागोन थुमुक जागोन आरो गुबुन मोनसे बे कन्स्टिटिउसनेल खोथाया जाबाय मा जे आसाम लैंड एंड लैंड रेवेन्यू एक्ट 1886 ब्रिटिशनि दिनावनो मोनसे नियम बानायखानाय जे बे एक्टनि मतेब्ला ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकआव थानाय हाफोरखौ गुबुनारि मानसिनो होनो हाया खालि ट्राइबेलफोरनो आरो बे ट्राइबेल एरियायाव थानाय प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफोरनोल'सो होनो हायो दा दिनै एपिडिसिएलआ दिनै आदानि ग्रुपआ बिसोरथ' ट्राइबेल मानसि नङा थ' माब्रै होनो हाखो बेबो कन्स्टिटिउसन बेरेखा बे लैंड रेवेन्यू एक्ट चैप्टार 10 बिनि मथेब्लाबो बियो संबिजितनि बेरेखाखा अब्ला दिनै जे बुंबाय थादों जोंनि खुंथायाव थानाय मानसिफ्रा सासे बर' मानसिनि हेंथाबो जों खामानि मावा सासे बर' मानसिनि खहा जानाय खामानिबो जों मावा मानसिनि खहा जानायाथ' बा जोंनि जिथु खुंथाय थै जिउ होनानै मोननाय बे जोंहा जि सिस्टेम बेबस्था बिनि बेरेखा संबिजितनि बेरेखानो जों खालामदों दिनै सोरखौबा जोङो सन्तुष्ट खालामनो थाखाय सोरनिबा सिङाव हान्थु खारायनानै जोङो थायोब्ला जानाय नङा दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो बेखौनो खालामनाय नुनो मोनदों जेया टटेलि संबिजितनि बेरेखा दिनैहाय बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु लाइजाम बे लाइजामाव एलट खालामनाय होननानै लिरदों एपिडिसिएलनो हा एलट खालामनाय आरो एपिडिसिएलआ बेखौ सोरनो होगोन आदानि ग्रुपनो होगोन थ' एलट खालामनाय होननानै लिरदों दा बिथांमोना जे मोनसे खोथा बुंबाय थायो जे दहायबो बुंदों रामदेबनो हा होनायनि खोथा येस जोंबो बै समाव बुंदोंमोन जों सैखायाखै रामदेबनो हा होनायखौ खिन्थु रामदेबनो हा होनाय समावहाय बेयाव मा लिरनाय दङमोन लिजाव होनाय होनना लिरनाय दङ नाथाय नैबे जिथु बिटिसिनि जिथु नटिस ओंखारदों हा एलटमेन्ट होनायनि दा बेवहाय लिज सोदोबा गैया थारमाने होथारदोंसो होथारस्राबाय बिदिब्ला लिज सोदोबा बहा थांगोन लिजावथ' होआखै लिजाव होयोब्ला 10 बोसोरनि लिजाव होनो हागौ 15 बोसोरनि लिजाव होनो हागौ आरो बे लिजनि पिरियडा जोबला जों हाखौ मोनफिनगोन नाथाय बेयावहाय जिथु नटिस होदों एप्रुभेल लेटार जिथु होदों बेवहाय लिज होननाय सोदोबबो गैया अब्ला बे बेसेबां गिथाव जोंनि एसेबां खस्थ' खालामनानै मोननाय बे हाखौ जाय हानि बिगोमा जों दिनै जों बेयाव मा जानो थांदों होखारजानानै न' बां गैयै हा गैयै जानो थांदों न'आल' थाबाथ' जायाना जोंनोथ' आबाद मावनो थाखाय बारि नांगोन माइ गायनो थाखाय जोंनो दुब्लि फोथार नांगोन न'आल' थाब्लाथ' जाया न'खौल' जों लुनानै थाबाय सोर जाहोगोन जोंखौ माबादि थांनानै नांगोन माबादि फिसा फिसौ फेदेरगोन जों बेनिखाय खोथाया जोबोद गिथावना गुबुन मोनसे बाथ्राया जाबाय एस्पेशली ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक एरिया आरो 6 शेड्यूलफ्राव सोरबाया जुदि बिदि इंडस्ट्री आरो कम्पानीनि थाखाय हा लानो नागिरोब्ला आनखि सोरखाराबो माबा खामानियाव बाहायनो नागिरोब्ला बे ओनसोलनि थागिबि फिसाफोर एबा ट्राइबेलफोरजों सिगां रायज्लायग्रोनांगौ प्रायर कनसेन्ट होननानै बुङो प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ दिनै इउनाइटेड नेशंस राष्ट्र संघआवबो बुहुमनि थागिबि फिसाफोरनि हानि सायाव ओरैबायदि गोरा नियम मोनथाय फोसावनानै दोनदों जे ट्राइबेलफोरनि एबा इन्डिजिनियासफोरनि एबा थागिबि फिसाफोरनि जायगायाव जुदि आनखि आर्मि दोनफैनो मोनसे जायगा थिक खालामोब्लाबो बै रायजोफोरनि मा लाग्रोनांगौ जायो पारमिशन एबा कनसेन्ट लाग्रोनांगौ होनना लिरनाय दङ सोरबा माबा इन्डास्ट्री फसंनोब्ला माबा खामानि मावहैनोबा गभर्नमेन्टआ माबा मोनसे इन्स्टिट्यूशन फसंनोब्ला बे जायगानि सासनगिरि बे जायगानि गासैबो संगठनफोरजों बे जायगानि रायजो राजाजों सावरायग्रोनांगौ मोजां जागोन गाज्रि जागोन बेखौ खिन्थाग्रोनांगोन बिनि उनावसो बे रायजोफ्रा होगोन होनब्ला अब्लासो लानो हायो नाथाय जोंनियावथ' दिनै गारि लारि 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 फैखांबासो नुबाय मिथिबाय नङा होमबा बिनि सिगाङावथ' मिथियाखै आरो दिनै मोनसे गिदिर पावार प्लान्ट जागोन बेयाव थ' बेबायदि मोनसे पावार प्लान्ट एरियानि बेसे गोजानसिम मानसि थानो हाया बेफोरखौ स्टाडि खालामदों नामा बेथ' एडभान्टेज आसाम बे फेब्रुवारिनि 25-26 जानाय
बे एडभान्टेज आसामनिसो फिथाइ बेयो बे एडभान्टेज आसामावहाय बे फैबाय फैनानैहाय जोंनो हा नांगौ जों ओरैबादि माबा खालामगोन इन्डास्ट्रि बसायगोन ओरै खालामगोन थोरै खालामगोन हा नागिरबाय दिनै आसामाव गुबुन जायगायाव बेबायदि गिदिर हा गैया बिटिसि आव नुहुरबाय जे बेयावनो होगोन थ' बेथ' जानो हाया दिनै हरखाब इसिबां गिदिर मोनसे प्रजेक्ट गायसननो नागिरदों जों मिन्थिनायाव जिथु जेनेरेल स्टाडि जोंबो ओरैनो लेखाफोर लानानै जेब्ला नायो बेबादि पावार प्लान्ट खालामोबा बिनि एटलिस्ट 10 किल'मिटार गोजानहालागै जिब जुनार आरो मानसि थानो थाखाय जायगाया उपयोगी जाया बायदिसिना प्रब्लेम जायो मानसिहा बेवहाय बे जेराव बे प्रजेक्टखौ गायसनगोन बे प्रजेक्टनि 10 किल'मिटार गोजानसिम सोरगिदिं बेयाव जिब जुनार बा मानसि थानो हाया बेखिनि जायगाखौबो खालि खालामनोसो नांगौ बेखिनि दूरत्व लाखिनानै गोजानथि लाखिनानैसो बेबादि मोनसे पावार प्रजेक्टखौ फसंनो हायो नाथाय बेखिनि माबाखौ स्टाडि खालामनाय जादोंना दिनै नोंथांनि न'नि बारिखौनो दानख्लाबना न'खौल' दोनसै बारिनिफ्राय प्रजेक्ट खालामनोसै बोरै थागोन लासै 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 बेफोरो बिस बायदि जागोन जोंनि जिउआव जोंनि हां लानाय जोंनि हाव फाव जोंनि किडनि गासैबो लासै लासै एफेक्ट खालामगोन बेनिखाय एसां गोथां गोब्राम सोरखौबा सन्तुष्ट खालामनो थाखाय सोरनिबा मोजांनि थाखाय जोङो बेबादि डिसिसनफोरखौ लाब्रबनाया बे जोंनि मानसिनि बेरेखा लानाय डिसिसन एबा थांखि होननानै जोङो बुंथारनांगोन दिनै साधारन भाबे मा बुंदों जे जेबो गिनांगौ गैया नोंसिनि फिसा फिसौफ्रा साख्रि मोनगोन बेबादि मिसा खौरां आरो बेसे बुंनो आं खोनादों जोंनि दानि बिटिसिनि मानगोनां CEM प्रमद बर'आ बुंदों बिथांनि खुगानिफ्रायनो आं खोनादों जे बेयाव इसिबां गिदिर बा प्रजेक्ट फैगोन डेभेलपमेन्ट जागोन जायगाया आरो रायजोनि मा जागोन लायनो बै गोजानाव थाहैनाय कम्पानिफ्राव खामानि मावनायफ्राबो न'आव फैना खामानि मोनजोबसिगोननो आरो खामानि जाजेननायावनो 18निफ्राय 20,000 मानसिया खामानि मोनगोन होनदों आरो जेब्ला प्रजेक्टआ कमप्लिट जागोन होमब्ला लायनो 8निफ्राय 10,000 मानसिया पार्मानेन्ट साख्रि मोनगोन बे माबा सम्भब नामा जाखाया दिनै नोंथांमोना खोनाबा आसरित मोनगोन जे आदानि ग्रुपहा सारा भारताव 9टा बेबादि प्लान्ट दङ पावार प्लान्ट दङ बे जिथु बानायनो थांदों बेबादि सारा भारताव 9टा दङ आरो बे 9टानि मादाव साख्रि थिसननाया बेसेबां 3,315 जनल' साख्रि होदों थांनाय 2024 सिम थांनाय बोसोरसिम अब्ला बे मोनसेयाव बोरै बुंनो हाखो बिथाङा जे 8निफ्राय 10,000आथ' बाद 9टायाव जों रानोब्ला मोनसेयाव 1000सिबो गोलैया मोनसेयाव 500बो गोलैया नंगौना नङा 3,315 अनलि 3,315 जनाल' बे 9टा आम्बानिनि जिथु पावार प्लान्ट प्रजेक्ट दङ बेयावहाय साख्रि मोनदों आरो बेयाव जेब्ला फैगोन मा बे खामानि मावहांनाय लोगो लोगो लायनो 18निफ्राय 20,000 खामानि मोनगोन माबा हाजिरा मावै मावै पावार प्लान्ट खालामगोन नामा बेयाव हाजिरा थिसन बेजों मावगोन नामा दानि जुगावहाय बियो जागोन हाइलि मडार्न मोनसे पावार डिस्ट्रिबिउशन सेन्टार आरो बियो जों बयबो मिन्थिनांगोन जे आदानि ग्रुपआ साख्रि क्रिएट खालामग्रा जब क्रिएट खालामग्रा कम्पानि नङा दिनै गुबुन टाटा बिरलामोन बादि कम्पानिया खिन्थु साख्रि क्रिएट खालामो जब क्रिएट खालामो खिन्थु आदानिनि ग्रुपआ बेबायदि खालामो बेखौ बयबो मिथिखायो दिनै जायनि थाखाय बेयो 10 नाम्बार जानो थांगासिनो दङ बै 9टायाव जुदि 3,315 जनाल' मोनबायब्ला बेयाव बोरै 8,000निफ्राय 10 जना मोनो आं बुंखादों बेयो हाइलि माने मडार्न मोनसे पावार डिस्ट्रिबिउशन इन्स्टिट्यूट माने जानो थांगासिनो दङ बेयावहाय खालि हाइलि ट्रेन्ड गोजौ थाखोनि ट्रेनिं मोननाय इन्जिनियार्सफोर आरो टेकनिशियान्सफोरासो पार्मानेन्ट जब मोनगोन थ' जोंनि न'खरनि फिसाफोरा खैजना मोनगोन माब्रै मोनगोन बेनिखाय खोथाखौ ओरैनो बुंनांगौखाय बुंब्ला जाया माबायदि हादों गावनि मानसिखौनो माबायदि बिदि नंखाय खोथा बुंनो हादों
मालाबा बुंगोन न'खर न'खर साख्रि मोनगोन, मालाबा बुंगोन दाबसेयावनो मोनसे माबायावनो खामानियावनो 10,000 साख्रि मोनगोन, 18निफ्राय 20,000 मानसिया खामानि मोनगोन। माबायदि बुंनो हायो? ना एग्रिमेन्ट दं नामा? एग्रिमेन्ट दङब्ला दिन्थिथों, नंगौना नङा? जुदि आदानि ग्रुपजों एग्रिमेन्ट जाबायब्ला जे बेयाव बेखौ बे पावार प्रजेक्टखौ फसंनाय लोगो लोगो जोङो 8निफ्राय 10,000 मानसिनो बे जायगानि मानसिनो साख्रि होगोन होननानै जुदि एग्रिमेन्ट जादोंब्ला बेखौ जोंनो दिन्थिनो नांगोन, नंगौना नङा? अब्लासो जों फोथायगोन जे येस, कारण बियो सम्भबानो नङा, जों मिथिखागौ एग्रिमेन्टथ' खालामखायाखै। जबनि मा एग्रिमेन्ट खालामनो, साख्रिनि मा एग्रिमेन्ट खालामनो? बिथाङा ओरैनो जायगाखौ नांगौखाय हाखौ होनो नांगौ, फारसेथिंनिफ्राय नारसिन जादों, बिजादों, होआब्ला गाज्रि जागोन, गावहा गावनि पलिटिकेल केरियाराव एफेक्ट जागोन, बेवहाय बिथाङा जुर जबस्ति फुस्लाय फुस्लाय दिनै साहा दंफां फांसेयाव बेसे होनो नागिरदों? 2,000, आरो रबर बिफां फांसेयाव बेसे होनो नागिरदों? 1500, गय बिफां फांसेयाव 600। बेजों माबायदि जानानै थानो? खनसेल' होबाय, बेजों सारा जिबन बोरै जागोन मानसिया? थ' ओरै नङा हरै, ओरै नङा हरै, बाय हुक अर बाय क्रुक, बेखौ मानो लाबोनो नागिरदों? बे गावनि इन्ट्रेस्टनि थाखाय नङा, पर्बतजरा एरियानि बा बासबारि एरियानि, बे फाग्लि जरानि बा माबा दुखि सुखि बे एरियानि रायजोखौ सुखुहोनो थाखाय नङा, नाथाय गावनि पलिटिकेल माइलेजनि थाखायसो बेखौ जों खालामनाय बादि नुदों। खारन संबिजितनि बेरेखा थांनानै बे खामानिखौ मावदों। बेखौ जों होबथानो हायोमोन, जोंनि बिटिसि सोरखाराव थानाय मानसिया जे 6 सिडिउल एरियायाव जों बेबादि रिक्स लाया। जोंहा सानफ्रोमबो मानसिया बारायगासिनो, हायाथ' बारिया, जोंनि फिसा फिसौआ उनाव बहा थागोन? आरो बे 6 सिडिउल एरिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय बेखौ खालामनो मोनखाथारा। थेवब्लाबो जुदि खालामनो नागिरदोंब्ला प्रायर कनसेन्ट लानांगौमोन। सिगाङावनो जोंनि बिटिसिआव थानाय बायदिसिना संगठनफोरजों, हानजाफोरजों जिरायनायमोनब्ला, गामिनि समाजनि मुरब्बिफोरजों जिरायनानै बिदि बिदि मोनसे प्रजेक्ट फैगासिनो दङ, ओरै ओरै जानो थांगोन, जोङो बिदि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय प्रप'जाल फैदों बा माबानिफ्राय मा होनो बेखौ आदानि ग्रुपनिफ्राय प्रप'जाल फैदों, जों खालामनाया मोजां जागोन ना जाया, बिनि नेगेटिभ पजिटिभ गासैखौबो खोथाखौ बुंनानै क्लियार खालामना लानांगौमोन। बेबायदि खालामनानै जुदि प्रायर कनसेन्ट लानायमोनब्ला दिनै बे दावराव दावसियाबो जानाय नङामोन, नंगौना नङा? जायामोन। बेनिखाय गासैबो खामानिनि मोनसे सिस्टेम दङ। दिनै बिथांमोना होनो नागिरनाय बादिनो एखे बिपिएफनि दिनाव रामदेबनो होनायाबो बेबो गाज्रि, किन्तु बे गाज्रिनिफ्राय जों लेसन लानांगोन ना, नंगौना नङा? जे बे होनाया गाज्रि जाबाय, जोंनि हाया ओरैनो थांगारबाय, अफकर्स बेखौ लिजावसो होदों, मोनफिनगोन मोनसे समाव। दिनै जेबोआनो जायासैनो बेयाव, प्रमद बर'नि खुगानिफ्रायनो खोनादों माबा मोसौ मानै ना माथामल'सो फिसिनानै दङनो, बा जेबो जायासै, बेखौ नुनानै जों बेखौबो बै समाव रायजोआ गाज्रि मोनदों, अब्ला बेयावबो गाज्रि मोननो हागौ। बेवहाय जों सोंनांगौ, आरो बे नियमखा, बेखौ सोंनानै खालामनायमोनब्ला, माबा खारनाव जुदि अके होननानै बुंनायमोनब्ला, रायजोआ येस होननायमोनब्ला, गासैबो संगठन दोलोआ येस होननायनि उनाव गभर्नमेन्टआ आवगायनायमोनब्ला दिनै बे परिस्थितिया फैनाय नङामोन। रायजोजों रायलायनायाव सोरखारा मालाबाबो उन्दै जाया, गिदिरसो जायो। कारण रायजोनि थाखायसो बिथांमोना दिनै गोहोआव दङ, रायजोनि थाखायसो सोरखार। बेनिखाय रायजोआसो नाम्बार 1 प्रायरिटि मोननांगौ। बर'नि दोलो संगठनफ्रा प्रायरिटि मोननांगौ, सावरायनांगौ, बयजोंबो मोनसे कनसेन्सासआव फैनानैसो बेबादि जाय जिनिसखौ माने एक्सेप्ट खालामथावा बादि बेफोरखौहाय सावरायग्रोथारनानैसो जोङो खामानियाव आवगायनो नांगौ। बेनिखाय दिनै जि जादों बे नाजावथाव नङा। आं खोनाबाय अलरेडि बेखौहाय केस होनाय जाबाय, नङा होमबा? औ, होनो सावरायगासिनो। अके, केस होनो थाखाय हाइकर्टआव केस होनो थाखाय सावरायगासिनो। जों आयेननि लामाबो लानो हायो, आरो जेब्लासिम केसआ सोलिगोन अब्लासिम बे खामानिया जाथ'नाय नङा, नेनो बाध्य जागोन। जों जौगानायखौ जोंबो नाङा होना, जौगानायखौ नांगौ, किन्तु बे जौगानायनि सोलाय जुदि जों बांसिनानो जुदि सेक्रिफाइस खालामनांगौ जायोब्ला, जोंनि हाखौ होथारनो गोनां जायोब्ला, जोंनि फिसा फिसौफ्रा बांद्राय जुदि गावनि हाखौनो नागारना होनांगौ जायोब्ला मा जौगानायनि खोथा फैनो बेयावलाय? जों जेरै दङ बिदिनो थानो मोननांगोन। आरो एसे एनैखौथ' जोंबो गाज्रि मोनाना, किन्तु एफाग्राबखौथ' आरो कनस्टिटिउसनखौनो सिफायलायनानै बारगा जालायलायनानै जुदि खालामो, दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जेराव थांखि लानो हाया बिसोरनो लानानै खालामहरबा जोंथ' बेखौ होबथानो हायोमोन।
आं मिन्थिबाय बेयावहाय जे बेयावहाय भारत स्वाधीन जानायनि उननि गिबि इलेक्शन 1956 नि 1956 मायथाइनि गिबि जेब्ला बिसायख'थि जानाय भारत हादरनि गणतान्त्रिक भारत हादरनि बेयावनो बिथांमोननि बिफामोननि नामा उथिखाबाय बिथांमोना भट होनो मोनदोंब्ला बेसे बोसोर जाखो बेयाव थानाया अब्ला बे मानसिफोरनि हा हुखौ दिनै लानानै न'खौल' दोननानै उसुंनिफ्राय सिथ्लानिफ्राय जुदि जोङो आदानिनो होयोब्ला बोरै जानो बेवहाय इसेबां गोदोनिफ्राय थानाय बेवहाय रायजो जानानै थानाय बर'नि मोनफ्रोमबो आन्दोलनाव सुखु दुखु बैफानानै समानहै खस्थ' खालामनानै मोननाय बे हायाव गावनि जुदि मोनथाय थायाब्ला बयबो दुखु मोनखागोन बेवहाय बे समाव नोंथांमोननि बे दुखुनि बाहागो लानो जों बेयाव फैदों जों नोंथांमोनजों दङ जोङो नाजागोन जों बिटिसि सरकारनो जोङो मेम'रेन्डाम होगोन जोंनि एपिबि पार्टिनिफ्राय जाहाथे बेनि सायाव सानफिनो आरो नोंथांमोना जिखिनि स्टेन्ड लानानै दङ जों बेखौ बाख्नायो नोंथांमोननो जोङो खोथाल'सो बुंनो हायो नोंथांमोननि जि दुखु जानाय लोंनाय सान्थि गैयै उन्दुनाय सान्थि गैयै जि अबस्थायाव दङ बे अबस्थायाव आं गाव थानाय होननानै आं साननोल'सो हायो नाथाय आं नोंथांमोननि बे जिखिनि माने बिखा खामलावनाय जादों बेखिनिखौ हयथ' आंबो हमदांनो हानाय नङा थेवब्लाबो नोंथांमोना गसंथानानै दङ जों बाख्नायदों जों मोजां मोनदों आरो गावनि राइट्सनि थाखाय गावनि मोनथायनि थाखाय जों गसङाब्ला मालाबाबो मोननाय नङा गोदो जोङो गुबुनजों नांबाय जोंनो मोनथाय नांगौ होननानै हा नांगौ गावनि हायाव गसंनो थाखाय गावनि हानि बिगोमा जानो जोङो मोनथाय बिनानै जोङो दावहा नांबाय जों आन्दोलन खालामबाय सोमावसारबाय नाथाय जोङो दिनै आरो उल्था गावनि खुंगिरिनि बेरेखानो जुदि गसंनांगौ जायोब्ला गावनि मानसिनिफ्रायनो आंनो मोनथाय हो आंनि हानि मोनथायखौ दालां होनना बुंनांगौ जायोब्ला आरो मा थाबावनो बेनिखाय थारैनो दुखुनांथाव बेयाव खुनु पलिटिक्सनि बाथ्रा गैया दिनै जोंखौ बुंगोन जे पलिटिक्स खालामनो थांदों न जोंनि हारिनि जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिमा बिफा गासैबो जेराव मोनसे खैफोदाव गोग्लैदों बे खैफोदाव जोङो खबर लालायनाय खौरां लालायनाय लोगोआव गसंफानाय दुखु फोरमायफानाय बे जोंनि बिबान आरो बेखिनिखौ खालामालासिनो जुदि जों थायो होमब्ला जोंनि देहायावबो बर'नि थै गैया होननानैसो जों गावनो साननो बाध्य जागोन पलिटिक्सनि खोथा नङा खिन्थु जि सैथो बे सैथोआनो जि नियमनि बेरेखा बे नियमनि बेरेखायानोसै बेवहाय जोङो फार्स्ट प्रायोरिटी जोंनि गावनि मानसिखौ रैखाथि होनाय आदानि ग्रुपखौ रैखाथि होनाया जोंनि फार्स्ट प्रायोरिटी जानो नाङा दिनै आसाम सरकारखौ रैखाथि होनाया जोंनि फार्स्ट प्रायोरिटी जानो नाङा जोंनि पलिटिकेल गादिखौ रैखाथि होनाया जोंनि फार्स्ट प्रायोरिटी जानो नाङा जोंनि फार्स्ट प्रायोरिटीया जानांगोन जोंनि गावनि मानसिखौ रैखाथि होनाय गावनि हा बिथाखौ रैखाथि होनाय बेसो जोंनि फार्स्ट प्रायोरिटी जानांगोन आरो बिनि थाखायसो दिनै जोङो नोंथांमोननि खाथियाव गसंनो फैदों थ' आं आसा खालामो नोंथांमोना गोसो बायनो नाङा दिनैसिम गसंनानै दङ आरो मा गोबां माबा नेमखान्थिफोर दङ जाय नेमखान्थिनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन लामाजोंबो थांनो हायो बेवहाय आं कमिटिजों रायलायनायाव बेखौ गम मोनदों जे बिथांमोना अलरेडि गुवाहाटीयाव थांनानै सावरायदों लिगेल एडभाइस लानो हागोन आरो बे लिगेल एडभाइस मथे जोङो बेखौहाय कोर्टहालागै लांनो हागोन आरो जों आसा खालामो कोर्टआव जुदि लांनाय जायोब्ला कोर्टआ मोनसे मोजां बिसार होगोन होननानै जोबनायाव नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावबाय दिनै बेयावहाय ज' जाथुमनानै नोंथांमोननि दुखु सुखुखौ फोरमायनायनि थाखाय आरो जोंनि हेफाजाबा नोंथांमोनजों अरायबो थागोन बेखौनो फोरमायनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों